हामबायहोयो आरो बेजों लोगोसे जोंनिनो आदा दैमालु जा बिनि लिंहरनायाव आं दिनै नोंसिनि गेजेराव सफैबाय आरो आंनि गोजोननाय अननाय सिबिनायखौ बयबो जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन गासैनोबो आंनि गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय गोजोन्थों फार्स्टआव आं बुंनो सानो दि आं बिदि मिजार्कनि हाबाफारियाव मावनानै मिजार्कनि वर्ल्ड प्रेसिडेन्ट जानानै आं बिदि बर'नि बिदि बिबुं लाफेराखै आरो ना बाहेरायाव थाङो आरो इंलिशनि बुङो आरो ओमफ्राय बेलेगावथ' इटालियान लेंगुवेज फ्रेन्स बिदि ना गावसोरनि भाषा बिदिफोर ना नाथाय दिनैनो फार्स्ट टाइम आरो बर'नि बुंनाया ना भुलफोरबो जानो हागौ माब्लाबा सोदोबफोरखौ मोनथ'वा जानो हागौ बेनिखायनो आं गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय दानिया फैदो दिनै आंनि सुंद' बिबुंथिखौ आं गिबियाव बुंजेननो सानदों आंनि माखासे लाइफ हिस्ट्रि ना माब्रै आं युथआव आगान सुरबोनानै दा माब्रै आं बे जायगासिमाव फैखो ना आंनि आदाया अलरेडि बुंखाबाय आंनि न'आ खैलामैलायाव आरो आंना बिमानि नामा रुपस्रि आरो बिफानि नामा जेकब आरो बिनानाव फंबायफोर दङ सबसे देरसिना आंनो आरो ओमफ्राय बिदिनो आंनि लाइफआ जेब्लानाखि आं जोनोम मोननानै इसोरखौ मिथिनो हाबाय बिदिनिफ्रायनो आं गिर्जा हाबनायखौ गारा आरो बेनोल' आंनि मेन मानो होनबा गिर्जायाव हाबफैनानै आं बोलो मोनो ना इसोरनि बोर मोनो बेनिखायनो आं गिर्जा हाबनायखौ गारा आरो बेल' मोनसे फार्स्ट आंनि माबाया आरो नाथाय सानसेखालि बिदि जाबाय बिदिनो गिर्जा फैबाय थानाय नुनानै बे दौरिया बे समावहाय जोंनि खैलामैला मिसना ना फार्स्ट गायसनजेनदोंमोन आरो गायसनजेननानै फादार जस पान्डेरामपिल होननाय सासे कापुचिन प्रिस्ट ना बियो दंमोन ओमफ्राय बियो आंनो मोनसे सिनायथि होबाय आरोखि ख्रिस्टमासनि सममोन आरो बे समावहाय बियो बुंबाय मोनसे बान्था होबाय बियो मोनसे नाम बुंनानै जोंनि खैलामैला पेरिसनि फेथफुल गार्ल माने फोथायसुलि माबा सिंग्रिनानै ना बिदि बुंनानै होदों आरो बिदि बान्था होदों दा बिदिखौ मोननानै आंनि लाइफआव मोनसे साबसिन गोजोननायबो मोनबाय ना आं साबसिन इसोरखौ फोथायनो फुजिनो हागोन खुलुमनो हागोन आरो बेबायदिनो गिर्जायाव बाहागो लानायजों सल' खननाय गासैबो बाहागो लानायजों बिदिनो पेरिसनिफ्राय डायसिस लेभेलाव थांबाय डायसिस लेभेलाव थांनानै बिदिनो बिशपजों लोगो मोनबाय बिदिनो गिदिर गिदिर मानसिफोरजों लोगो मोनबाय युथ प्रग्रामाव बाहागो लाबाय बिदिनो रोंनायफ्राबो एसे जौगालांबाय ना आवगायलांबाय बिदिनो गामिनिफ्राय माब्रै टाउनाव फैनानै ना बिदिनो आवगायलांनानै बिदिनो 2010 आं बिदि युथ प्रग्राम्स बाहागो लानानै ICYM माने इण्डियान कैथलिक युथ मुभमेन्ट बिनिफ्राय आङो एवार्ड मोनबाय आरोखि नेशनेल युथ एवार्ड ना बिदिनो बेस्ट एवार्ड होननानै बिदि होबाय आरो बिदि बान्था होदों दा बिनिफ्राय आरो आंनि गोसोआव आरो मोनसे रंजाखांनाय मोननानै आरो नेक्स्ट लेभेलाव थांनो गोसो जाबाय ना माब्रै नों गावखौहाय फोसाबसिनो ना साबसिन हाबनो धोरोमावबो फोथायनायावबो ना माब्रै आवगायलांनो आरो मोनसे खोथा बुंनाय दङ जि मावनाय धोरोमजों आरो मावनायजों गासिबो ज' थांनांगौनो बे मावनायजोंल' जाया नाथाय फोथायनायावबो थानांगोन ना बे मोननै बुस्थुआ एखेलगे खारनांगोन आरोखि बियो दा बिनिखायनो सोरबाबा बिराद गिदिर गोलाव फरायनाय दङ जानो हागौ लाइफआव बिराद साक्सेस जानो हागौ नाथाय नोंनि इसोरनि बोर नोंनाव गैयाबा नोङो गोजोननाय मोननाय नङा आरो जिनाखि नों साक्सेस जादों लाइफआव बेखौबो नोङो रंजानाय मोननाय नङा आरोखि बिनिखायनो जों हदाय गोसोआव साननांगौदि जों फोथायनायावबो थानांगोन आरो खामानि मावनाय दांनाय बेफोरावबो थानांगौ मोननैयावबो थांनांगोन जेरैनो खोरोम धोरोम गासिबो लोगोसे थांफानांगोन आरोखि दा दिनै आदाया दाख्लैनो आं खोन्थाहरनायखाय आं दा बेखौनो बुंनो सानबाय दि आइ मारिया लुट्स आरो फातिमाव आइ मारिया नुजानायखौ ना फार्स्ट आं जेब्लानाखि बिजनियावहाय फरायखांनानै कलेजनि थाखाय आं गुवाहाटियाव फैदोंमोन फरायनो बे समाव आं गिर्जायाव थांदोंमोन आरोखि सानफ्रोमबो देवबाराव गिर्जायाव थांनाय जायो बे पिलार फादार्स बे मोनसे कंग्रिगेसन आरो पिलार फादार बियो फादार रक नरना बियो आंखौ गिर्जायाव फैनाय नुनायखाय आंखौ बिदि रायलायनानै सोंनानै उनावहाय लासै लासै बिदिनो मिथिलांबाय सिनायनायाबो बारायलांबाय जों क्ल'ज जासिनबाय ओमफ्राय बिदिनो बुंबाय आरोखि मानो होनबा न'खरावथ' एसे गोरिबखा जोंहा बांद्राय सुबिदा गैया ओमफ्राय बिदि बुंबाय नों जुदि गुवाहाटियाव कलेज फरायनो फैदोंबा नोङो जोंनि स्कुलावनो मावनो हागोन मावबा नोङो साइड वाइज नोंनि पकेट खरसबो जागोन फरायनायनि थाखाय नोंनि सुबिदा जागोन
दे होमबालाय बिदिबालाय मोजां इसोरा जुदि बिदि लामा बेख'ना होदोंबालाय बेखौ आं आजावना लाबाय आजावना लानानै आङो बे फादारा आंनि बिदि बेबहार आखल आखुखौ नुनानै अनबाय आरोखि बियो मानसिया फोथायनायावबो दङ मानसिया आखल आखुआबो मोजां होननानै बिदिनो आंखौहाय माबा एनकारेज खालामबाय आरोखि बियो बिदिनो इयुथ प्रग्रामफ्राव थांनोहाय सुबिदा होयो स्कुलाव फोरोंनायनि खामानि दंबाबो बियो सुबिदा होयो आरोखि साबस्टिटिउट खालामना होनानै सुबिदा होयो आरो बिदिनो सानसेखालि आङो बिनो फोरमायबाय आं मा बिदेशि फरेनफ्रावबो थांनो गोसो होननानै थ' बिदिबालाय आं नोंनि थाखाय पासपर्ट बानायना होगोन होननानै पासपर्टनि साराथ' थांनो मोना बाहेरायावहाय ना ओमफ्राय बेनो आंनो लामाखौ बेखेवना होनाय जाबाय आरोखि बियो आंनो पासपर्ट बानायना होबाय आंथ' मिथियानोमोन माब्रै ना पासपर्ट बानायनानै बे 2011आव 2010आव बियो आंनो पासपर्ट बानायना होबाय 2011आव आं फार्स्ट वर्ल्ड युथ डे ना बियो स्पेनाव जादोंमोन आरोखि बे स्पेनाव मेड्रिडआव जाबा आं थांनो सुबिदा मोनबाय आरो बेयावनो फार्स्ट टाइम आङो रमखौबो नुजेनबाय बे गोथार फिथर फबनाय जायगा बेनो फार्स्ट पपमोन दा जोंनि गोथार फिथरा बिनि जायगा हाखरखौ नुबाय आरो एफा गिदिर भाटिकान सिटि जिनाखि आं लाइफआव सानफेराखै सानदोंमोन नाथाय बेफोरखौबा जाफुंहोनो हागोन ना हाया बिदिबो ना बिनिखायनो नाथाय मोनसेल' फोथायनाय दंमोन दि इसोरा जाफुंहोगोन बे साननायफोरखौ दा बिनिखायनो इसोरा जाफुंहोबाय नुबाय नुनानै बिदिनो रमखौ थांनायनि उनाव रमाव नायनायनि उनाव जों लुड्सआव थांदों आरोखि आइ मारिया जिनाखि 1858 बे सनावहाय गोथार बेनाद्रिजों नुजादोंना बे आइ मारिया जिनाखि बे बेनाद्रिनाबो सासे सादारन मानसि बियो उन्दै गथ' बियो मिथिया आरोखि 14 बोसोरनि उन्दै गथ'सो बियो लेखा फरायनाय बिदि गैया गामिनि मानसि नाथाय न'खरावबो सुबिदाबो गैया खालि बे जोंनि केथलिक ख्रिस्टान धोरोमनि फोथायनायनि जिनाखि गियान मोननाय ना गिर्जायाव जिनाखि केटेकिजम फोरोंनाय बेजोंनो बियो बिराद नांथाबना थादों आरोखि बिनिल' गियान दं आरोखि बिनावहाय दा बिदिनो सानसेखालि बिदिनो बिमाया जेब्ला बेखौहाय बे लुड्सआवहाय ओंखाम संनो थाखाय बन नागिरनो थांदोंमोन फाथायहरदों आरोखि ना फिसाफोरखौ गावनि फिसाजो सानै आरो न' खाथिनि सासे उन्दै गथ' आरोखि बिसोर साथामजों बिसोरो थांदोंमोन थांनाय समावनो बे मोनसे दै बारनांगौमोन आरोखि बे बारनायखौ नाथाय बे गोथार बेनाद्रिना आजमा दं आरोखि बेना माबा हां लानायनि मोनसे बेमार दङ ना बेखायनो बियो बे दै गुसुखौ बारनोहाय गिदों आरोखि बे गावसिनि बिनानाव बिब' आरो बे सासे लोगोआथ' बारनानै थांबाय नाथाय बियो दै गुसुखौ गिनानै बारनाखैमोन दा बियो बेयावनो दैनि बारैनो ओरै थानानै बियो सानबाय थादोंमोन गिखांनाय फैदोंमोन ओमफ्राय दा बेखौ बिदि जानो हागौ आइ मारिया बेखौ बिदि बेजोंनो नुजानो थाखायनो बियो थाहोनाय बायदि जाहैबाय ना बेनिखायनो बियो दै बारनानै थाङासै नाथाय मोनसे साइडआव ग्रथ' दंमोन आइ मारियानि बे ग्रथ'आवहाय आइ मारिया बेखौ बिजों नुजाबाय आरो 1858आव बे सन मायथाइयाव ना नुजानानै बिदिनो बेखौ नुनानै बियो मिथियाखै आरोखि बियो आइ मारिया होननानै नाथाय गुफुरै गाननाय जि समायना ना बिदिनो 16-17 बोसोरनि बायदि बिदि बैसोनि बायदि नुजादों आरोखि आइ मारिया नाथाय बेनो फोरमायाखै आरो दा बेखौ नुनानै बियो गोसोआ बिराद उसुखुथु मोनदों उसुखुथु मोननानै ओमफ्राय बिदिनो थांबाय बन लानानै ज' खालामनानै न'आव थांबाय ओमफ्राय ओंखाम जानाय मोनावहाय बियो फोरमायथिबाय आरो बिमानो ना न'खराव जेरै ज' ओंखाम जानाय समाव रायलायबाय आं बिदि नुदोंमोन होननानै नाथाय बिफायाबो फोथायाखै आरो मा बे नोंनि बे माबा साननायसो बियो नङा होननानै नाथाय उनाव लासै लासै बिदिनो आरो नुजाबावबायना आइ मारिया बेखौ बुंबाय नोङो 6 मास दा बे लुड्स आरो फातिमा बेजों मिलायो मानो होनबा लुड्सआवबो आइ मारिया गोथार बेनाद्रिखौ बुंदोंमोन नों 6 मास फैबाय था बेहाय बेयाव फैनानै नोङो रजारि खालामबाय था होननानै दा बेबायदिनो सेम फातिमायावबो आइ मारियाया लुसिया जासिन्था आरो फ्रान्सिस्क' बिसोर बे साथाम उन्दै गथ'फोर गथ'फोरखौहाय जेरै नुजादोंमोन 13 थारिखनि मेयावहाय 1917आवहाय बेबायदिनो बेहा कानेक्सन दं आरोखि बेहायबो मानोबा 6 मास बिदि नोंसोरो फैबाय था 13 थारिख मास मोनफ्रोमबो 13 थारिखआव फैनानै रजारि खालामफैनानै बेबायदिनो सेम बेनाद्रिजोंबो आइ मारिया नुजानानै बिदिना दा आं बे जायगाखौ नुबाय बेनिखायनो गोसोआव बिराद गोजोननाय मोन्दों मानो होनबा लुड्सखौ फार्स्ट 2011आवहाय आं लुड्सखौ जानुवारि मासाव ना बेहाय नुबाय आरो
फातिमाखौ थांनाय बोसोर बियो पर्तुगालावहाय वर्ल्ड युथ डे जादोंमोन ना बेहाय नुनो मोनबाय आरो बेफोर गासैबो इसोरनि अननाय इसोरनि बोर जिसुआ बाखनाय जाथों जिसुआ बाखनाय जाथों हालेलुया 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 बेफोर गासैबो इसोरनि बोर इसोरनि अननाय मानोबा आं बेखौ फोरमायनानै गोजांस्रिउखांनाय मोनदों आं मानोबा जिनाखि सानाखै बे सानफेरि जायगाखौ बे मोनसे गोथार जायगा ना गोथार जायगायाव थांनानै आं नुहैबाय बेनिखायनो बिराद गोजोननाय मोनदों आरो आं जोंनि बर' समाजनि जोंनि युथ जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय आं बिनो मोनदों आइ मारियानो गथायनो हादों बेनिखायनो आं बिराद गोसोआव गोजोननाय मोनदों आरो बे लुट्सआव जिनाखि गोथार बेनारजों नुजादोंमोन बेहाय ओरैबायदि बमखरसालि बायदि ना ओरै अन्थाइनि बिराद गिदिर हाजो बायदि दङ बेहायनो ग्रथ'आवहाय आइ मारिया नुजाफैनानै बिदि होनबाय आरोखि गाहायाव मोनसे अन्थाइ गिदिर दङ बेनिफ्राय मोनसे दै बोहैबोनो ना निज्रा बे निज्राखौ आइ मारिया बिनो फोरमायबाय ना बेनिफ्राय नों बेखौ अन्थाइखौ एसे मानानै बोखारनानै नाय नोङो बेनिफ्रायनो दै बोहैबोगोन नोंमारगौ बे दैया बोहैबोगोन दा हाजार हाजार मानसि बेहाय थाङो प्रार्थना बिनो थाङो ना सोरबाबा देहानि बेमार आजार सोरबाबा पेरालाइज जानाय बिदिनो हाजार हाजार मानसि थाङो बेहाय सोखाजानो थाखाय ना बेनो बेहाय सोखाजानो थाखाय थांनानै बे दैखौ सोरबाबा लोङोबो आरो सोरबाबा बे दैजोंनो दुगैनानैबो फैयो मानोबा दाथ' बेलेग एसे मडिफाइड खालामबाय दुगैग्राबो बानायलायबाय आरोखि बे जायगायाव ना रुम बिदि आलाग आलाग रुम बानायबाय बेहाय जों थांनानै दुगैनानै फैनो हायो जों गावखौनो गाव सुस्रांनानै फैनो हायो पापनिफ्राय जों मानसि लोरबां जोङो सम सम पापबो मावो पापाव गोग्लैयो नाथाय पापाव गोग्लैबाबो जोङो सिखांफिननानै इसोरनाव गथायफिननांगोन गावखौनो गाव आं पाप मावबाय आंखौ निमाहा होदो होननानै होमबानो इसोरा जोंनि आर'जखौ खोनासंगोन मानो होनबा अनख' इसोर जोंनि बियो जोंखौ बासायग्रा इसोर जों आन्दायनानै थाब्लाबो जोङो सानसे जों फैफिननांगौ गोसो गाबखांफिननांगौ होमबा जोंनि बिनायखौ इसोरा थारैनो खोनासंगोन दा बेयो मोनसे आंनि लुट्सखौ नुनाय जाहैबाय बियो ओमफ्राय दा थांनाय बोसोर बे फातिमाव नुनाया बेबो बिराद सामायन' जायगासोमोन बियो नाथाय बेयावनो दा इसोरा बिदिनो बुंदों बाइबेलफ्रावबो लिरनाय दङ नों सादारन सिम्पोल मानसिफोरखौसो इसोरा सायख'यो गोरों गोराखौ नायदो जेरै जिसुआ गावनि सेलाफोरखौबो ना हमग्रा पिटार इसोरफोरखौसो सायख'दोंमोन ना गावनि गाहाम बाथ्राखौ फोस्रावनो थाखाय बेबायदिनो आरो जों साननो नाङा दि जों जेबो रोङा होननानै नाथाय इसोरा बोर होबा गासैबो जाफुंगोन आरोखि गासैबो जिनाखि इम्पसिबोलफ्राबो जाथावि माबाफ्राबो खामानिफ्राबो जाफुंगोन आरोखि नाथाय गोसोआव नाजानाय थानांगोन फोथायनाया थानांगोन आरोखि बिदि दा बेहायबो जोंनि दा 21st सेन्चुरियाव नोंसोर मिथिगौ ना कार्लस आकुति बियो जोंनि 21st सेन्चुरिनि बे जोंनि यां ना जोहोलाव सिख्लाफोरनि गोथार बियो सिगांनि जि गोथार सेन्ट लुसिया जासिन्टा फ्रान्सिस्क' सेन्ट बेनार्ड बिसोरो 18th सेन्चुरि 19th सेन्चुरिनि गोथारफोर बिसोरो नाथाय जोंनि बे दानि जुगावबो 21st सेन्चुरियावबो गोथार दङ बे जाबाय सेन्ट कार्ल' आकुति ना बिनि न'आव बियो हजोंहाय सेन्ट फ्रान्सिस अफ आसिसि ना बेखौबो आं जोंनि बे इक'नमि अफ फ्रान्सिस्क' ना बेखौ जोंनि गोथार पापा फ्रान्सिसानो गायसनदों आरोखि ना बेखौ बावाखै आरो बारा गोबाव जायाखै बिदिनो बोसोरबा ना 6 बोसोर बिदिफोरल' जादों आरो बारा गोबाव जायाखै बिदिनो बे मोनसे माबा जेरै युथ मुभमेन्ट बिदिफोर थायोना बिदि संगठन ना बिदि गायसनदों इक'नमि अफ फ्रान्सिस्क' जे फुरा बुहुम नायनो युथफ्रा फैनानै बेहाय माबायाखि ओइदिनखालि आंनि खाफाला बिराद मोजां बे प्रग्रामाबो आसिसियाव जादों ना बे आसिसि बे गोथार फ्रान्सिस आसिसिखौ मिथिगौ ना बियो जाया गोरिबफोरनि थाखाय बियो बिराद धोनि न'खरनि मानसिमोन बियो धोनि बिफाया सानदोंमोन बेखौ सासे बिराद गिदिर गोलाव धोनि माबा आं बायदि जेरै बिजनेसमेन बेबायदि आंनि फिसाखौबो बिदि खालामगोन होननानै नाथाय इसोरादि बेखौ सायख'बायना दा बिनिखायनो गासिबो गावनि बिमा बिफानि धोन सम्पतिखौ लानानै बियो गिर्जायाव सानसेखालि गिर्जायाव हाबनाय ओरै नुजादों बियो जिसु ओरै आलायजानाय क्रुसाव आलायजानाय जिसुआनो ओरै मेगन खेवनानै नायदों बेखौ दा फटकि बेखौ नुनानै बियो आसरित मोनबाय हाब जिसुआ ओरै माबोरै आंखौ नायहरखोनानै बे नोंमारगौ थारमाने इसोरा बेखौ सायख'बाय गावनि
धोरोम बाथ्रा गाहाम बाथ्राखौ फोसावनो थाखाय ना दा बेखौनो बिनिजोंहाय जिनाखि मोनदांबाय इसोरा सायख'बाय बेखौ दा सानसेखालि बिदि जाबाय बियो गिर्जायावनो गासैबो गावनि गाननाय जोमनायफोरखौ खुनानैनो नै आयै आफा नों आंखौ जोनोम होबाय हामबायसो नाथाय आं नोंनि साननाय बायदि आं मावफुंनो हानाय नङा मानोबा इसोरानो आंखौ सायख'बाय बेनिखायनो गावनि गासिबो गस्लाफोरखौ खुनानै गिर्जायाव गासिबो दौरिफोर गासिबो नुजोबदों गिर्जायाव फैनायफ्राबा गारनानै बियो धोरोमनि लामायाव थाबायलांबाय गाहाम बाथ्राखौ फोसावनो थाखाय बियो आवगायलांबाय बिदिनो आवगायलांनानै बिदिनो नोंसोर नुनो मोनगोन बे साउथ वेस्ट माबा फ्रान्सआवबो ना बियो गोरिबफोरनि थाखाय जिनाखि बायनानै थानाय बेखौ गिर्जाखौ लुसनबाय गायसनबाय दा बे जायगाखौबो आं नुहैबाय ओजोंहाय आसिसियावहाय आरो बे आसिसियावनो बिराद गिदिर गिर्जा दङ बेहायनो गोथार फ्रान्सिस ना आसिसि बेखौ फबनाय आरो गोथार कार्लस आखुथि दा जों बे गोथार कार्लस आखुथिया बुंदों दि हलि इउकारिस्ट इज द गेटवे टु हेभेन माने बियो ससियेल मिडियाआव ना बियो बांद्राय इदि माबा नङामोन धोरोमखौ बांद्राय फोसावाखै बियो नाथाय बिनि मोनसे जेनाखि गोथार हलि इउकारिस्टनि थ्रुयै बियो जेरै ससियेल मिडियाआवहाय बिराद फोरमायदों आरोखि जोंनि बे गोथार मिसा बुलि बावनायानो जोंनि थाखाय गोथां ना जोंखौ फोथांगोन गोथारैनो जोंखौ लाखिगोन जोंखौ सोरगोआव लांनो हागोन मानोना बे गोगोम फोथायनायखौ बियो ससियेल मिडियाआव आपल'ड खालामनानै बिदिनो फेमास जानानै बियो थैनानै थांबाय दा बे गोजोनथाव बाथ्राया बेनोदि बे फिसालानि थैनायनि जिनाखि माबा ना गोथार सेन्ट खालामनाय ना बेखौ बिमाया लोगो मोनसिगोन जि हाजार थांनाय बे गोथारफ्रा थैनानै थांबाय बेखौ बिमाया बिनि भेनेरेट खालामनाय ब्लेसेड खालामनाय सेन्ट खालामनाय बिदि गायसननायाव नुवाखैमोन नाथाय गोथार कार्लस आखुथिनियाव नुसिगोन आरोखि बिदि बेनो बिराद मोजां रंजाथावनि हाबा माना बेखौबो आं नुबाय आं भिडिअबो खेबना लाबोदों आं आदानो होगोन आदाया नोंसोरनो दिन्थिगोन लासै उनावहाय दिन्थिलांगोन बेखौ ना दा बिदिनो दा मेन थांखिया जाहैबाय बिदि दा ओरै लुड्सनिफ्राय लानानै आं ओरै सेन्ट फ्रान्सिस आसिसि आरो कार्लस आखुथि दा ओरै फातिमायावबो बे सेन्ट कार्ल आखुथिया थांदोंमोन थांनानै आइ मारियानि बोर नाजावहैदों बेहायबो जि हाजार मानसि थाङो जों खोनानोसो मोनोमोन ना नाथाय मेगनजों नुहैबाय दा बिनिखायनो बिराद नोंसोरबो बिदिनो फैनो हागोन नाजानो हागोन नाथाय नाजानाय थानांगोन आरोखि फोथायनाय थानांगोन फोथायबा गासैबो असम्भबबाबो जाफुंगोन आरोखि बेनिखायनो जों फोथायनायाव थानांगोन आरो दा जे सेन्ट फ्रान्सिस सेन्ट लुसिया फ्रान्सिस्क' आरो जासिन्था बिदि नुजादोंमोन ना दा बेनिबो जिनाखि इयो कनभेन्ट जादोंमोन सेन्ट बेनाडिक्टआबो बिदिनो कनभेन्टआव थांबाय आइ मारिया नुजाखांनानै अक्ट'बरनि 13 थारिखसिम नुजाबाय बिदि नुजानानै बियो कनभेन्टआव जों माबा जइन जाबाय सिस्टार जानानै बिदिनो बारा गोबाव बैसो थाराखै इयो 34 इयार्स ना 34 बैसोआवनो बियो थैनानै थांदों आरोखि थैनानै बियोबोनो कनभेन्टआवनो मादार हाउस ओजोंनो फ्रान्स दङ बेहायनो फबनानै दोनदों सेम बिदिनो माबाबो लुसियाबो बिदिनो कनभेन्टआव जइन जाहैदों सिस्टार जाहैदों ना बिदिनो दा नाथाय सेन्ट फ्रान्सिस्क' आरो जासिन्था बिसोरो उन्दै समावनो रुंसारि जानानै थांदों नाथाय सेन्ट लुसियाखौ इसोरानो आइ मारियानो सायख'खाबाय नालाय बेनिखायनो बिनि धोरोमनि हाबाखौ मावबावनांगौ बेनिखायनो बेखौ कनभेन्टसिम जइन जानाय सिस्टार जानायसिम दोननानै जाहाथे बिनो फोरमायलाङो ना बिनो मेन थांखिया जाहैबाय बेनो आइ मारिया नुजानाया बेनो जाहैबाय जों पापि माहारिफोरखौ माबोरै जोङो बासायनो बिसोरनि जिउखौ बासायजानायनि थाखाय जोङो हदाय रजारि खालामनांगौ आइ मारिया बेखौनो फोरोंलांदों आरोना जोङो जेब्लायबो आइ मारियानाव जोङो आर'ज खालामबा रजारि खालामबाय थाबा जोङो बासायजानायखौ मोनगोन आइ मारिया जोङो हेफाजाब होगोन जेरै बिमाया फिसाफोरखौ जोथोन लायोना बेबायदिनो अराय सम बजबनानै लागोन जोंनि नांगौफोरनि थाखाय आइ मारिया बिसना होयो बेनिखायनो जों बिदि अराय सम रजारि खालामबाय था आरो जेरै फातिमायाव आइ मारिया नुजानानै बुंदोंमोन गोथार मैखुनखौ मान बाव जिसुनिनो सेक्रेट हार्ट अफ जिजास एन्ड हार्ट अफ मादार मेरि ना आइ मारियानि मैखुन ना बिसोर मोननैखौ जोङो अराय सम बे आइ मारियानि मैखुनाव आरो जिसुनि मैखुनाव अराय सम नांथाबना थानानै गथायबाय था ना जोंनि न'खरफोरखौ जोंनि जिनाखि नांगौफोर बेफोरखौ ना आरो गुबुननि थाखायबो बिसना होनाय
बेनिखायनो फोथायनायाव अराय सम नांथाबना थानो थिनदों आरो दा आं जोबनायाव बे मोनसे बाइबेल quotationखौ आं बुंनो सानदों दि दिनैनि बाइबेल ना गस्पेलाव जों गिर्जा हाबनानै फैदों नालाय दिनैहाय बेनिखायनो एसेबो लेट जादों आरो ससेयाव लामायाबो आन्दायनानै मिथिया नालाय बेनिखायनो जों देरि जादों आरो दा आं मोनसे बेखौनो बाइबेल जोबनायाव बुंनो सानदों गोथार माथाइनि ना 10:28 जिसुआ बुंदों ना जायहा मोदोमखौल' संहार खालामनो हागोन नाथाय जिउखौ नङा बेखौ नोंसोरो दागि नाथाय जायहा मोदोम आरो जिउ बे मोननैखौबो संहार खालामनो आरो नखराव नोरोगाव गारहोनो हागोन बे इसोरखौ नोंसोरो गि जि बिराद गोगोम बिराद माथो बोलोगोनां शब्द बियो मानोबा जाय बे जों पृथिबियाव संसाराव थानाय समाव जों गोबां दुखु खस्थ' सैनो हागौ सोरबाबा जोंखौ मेगन सानानै नासयगोन माबा नोंखौ आनजादाव खोख्लैनो थाखाय गाज्रि राव बाहायगोन नाथाय बेफोरखौ दागि होनदों फोथायनायाव नांथाबनानै था नोंसोर फोथायनायाव नांथाबना आरो जाय नोंनि देहाखौ नस्थ' खालामगोन बेखौ दागि नाथाय जाय इसोरा नोंनि देहा आरो जिउखौ नोरोगाव गारसननो हागोन धंस खालामनो हागोन बे इसोरखौसो गिनो थिनो बेनिखायनो ख्रिस्ट' सिबियारि बिमा बिफा बिदा फंबायफोर बिब' बिनानावफोर आंनि मोनसेल' बुंनाया बेनो नोंसिनिदि अराय सम जोङो इसोरनाव नांथाबनानै था बिनायाव नांथाबनानै था हाजार जेंना जेंथो दुखु खस्थ' फैबाबो बिनायखौ गारनाङा इसोरनाव फोथायनायाव नांथाबनानै थानांगौ होमबानो गासैबो जोंनि जेंनाया गासैबो गोजान जालांगोन आरो आं मोनसे बुंबावनो सानोदि आं अराय सम नैबे क्रुसखौ लाखियो मानोबा बेखौ आङो फादार खुलुन्दाय सामि ना बिजनियाव थायो बियो सिगां बरमायाव दंमोन बियो आंनो होदों बियो जेरुसालेमनिफ्राय लाबोनाय ना बियो मोनसे बिराद पावारफुल आरोखि मानोबा बिराद बोलो गोनां मानोबा आं फोथायोबोदि माब्लाबा बेमारफोर जाब्लाबो आंनाबो उदै सानाय बेमार दंमोन आरो सिगां ना आं बेखौ उदै साबा बेखौ आङो उदैयाव दोननानै लायोमोन ओमफ्राय उदैयाव दोननाय आंनि बेमार सानाया खारो आरो बिदिनो आरो आं मोनसेल' बेखौ माबायो आरो फोथायनायजों सानो आरोखि जिनाखि जेराव थाङो आं बेखौ लाफायो आरो मानोबा आंना मोनसेल' आसादि जिखुनु जायगायाव आं थै जेबो नङा आं गिया नाथाय बे क्रुसा आंजों थाफानांगौ आरो बे क्रुसा थाफाबानो आं जेखौबो गिया हाजार बारहुंखा बिदि खस्थ'बा आं गिया मानो होनबा दाख्लैबो जों माबानिफ्राय रमनिफ्राय फैबा बे दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम फैनायावहाय बिराद बारहुंखा बारना होबाय फ्लाइटआ जि ओरै उल्थां फाल्थां जाबायना मानसिफ्रा गाबख्रावजोबदों आरोखि गिनानै ना नाथाय आं गियाखै मानोबा आंना मोनसेल' आसा दं क्रुसा आंजों दं क्रुसा दंबालाय मानो गिनांगौ ना थैब्लाबो आं मानोबा आरो साम्स गितफोरनि 91 बुंदों नों नोंनि मेगननि नोजोरावनो नुगोन हाजार मानसिफोर थैनायनि नाथाय नों जेबो जानाय नङा मानोबा इसोरनाव फोथायनानै थानांगोन हाजार बारहुंखा फैबाबो नोंखौ जेबो खालामनो हानाय नङा मानोबा इसोरनि फोथायनाया बिराद गोगोमैनो लिरदों आरोखि साम्स 91 बेखौ आं इंलिसनि बायहार्टबो खालामनो हायो आं बेखौ एफा गोलावबो आं बुंनो हायो मुखासथ' गोसोआवनो थाखाबाय मानो होनबा बेखौ गोसोआवनो बुंबाय थायोना बेनिखायनो गितफोरनि 91 आरोना बियो बिराद गोगोम बियो बेनिखायनो आं जेब्लानाखि आं बेखौ क्रुसखौ लाफाया आंजों लामा हान्थिनायाव होमबा गोसोआनो सुखुवा आं थांब्रबनानै लायफिनगोन आं रुमावहाय लायनानै थाफागोन आरोखि बिदिनो बेनोल' आंनि जोबथायाव आं बुंनाया बेनोल' फोथायनायाव था आरो रजारिखौ खालामबाय था मानोबा आइ मारिया अराय सम जोंनि थाखाय गाबख'ना होबाय थायो जोंनि मानोबा माबाफोर मोनसे नांगौबा बिफानाव माबा बिनोबा जों बिमानि थ्रुयै थाङो दा बेनिखायनो बिमाया जोंनो रायख'ना होयो आरो आफा जिसुनाव बेनिखायनो अराय सम बेखौल' आं बुंनो थायो फोथायनायाव थाबाय था आरो इसोरखौ हामबाय आरो मिसा बुलि बावनायखौ गारनाङा मानोबा ओरै मोनसे लिरनाय दङ आं ससियेल मिडियायाव नुदों जायहा बे हलि इउकारिस्ट ना गोथार मोसा बुलिनि मुल्यखौ मिथिगौ ना बियो मालाबा गिर्जा हाबनायखौ गारनाय नङा आरो बियो अराय सम हाबबाय थागोन बेनिखायनो आंबो गोसोआ सुखुवा गिर्जा हाबा बायदि गोसोआ सुखुवा हाबनो गोसो जायो बिदि नङा दे आं बिदि नोङो बिदि फोरमायनानै खोन्थादों गिर्जा हाबनो थाखाय बिदि नङा मानोबा आं एक्सपिरियेन्स जाबायना पार्सनेलि आं
पार्सनेलि आङो एक्सपिरियेन्स जाबाय मिसा बोलि बावनाय माना गिर्जा जिसुनि मोदोमखौ नाजावबा गोसोआ गोजोननाय मोनो ना बोलो मोनो मालाबा न'खरनि थाखाय टेनसन एबा हाबि जाबि खामानिनि थाखाय दा मिजार वर्ल्डनि प्रेसिडेन्ट जानानै बिराद खामानि दङ स्ट्रेस मानोबा आरो साइड वाइज ओरै स्कुलावबो मावो बिराद आसान नङा आरो फरायनायनि टाइमजों जोंनि इण्डियानि टाइमजों समजों मिलाया बिसिना जुदि बेलासिनि 5टा 6टा जाबा जोंना 10टा 11टा जाफैयो मोनानि दा मालाबा उन्दुनायखौ सेक्रिफाइस खालामनांगौ जायो बिदि ना मेंनाय देहाखौ लानांगौ नाथाय बेफोर गासिबो जेबो नङा बेफोर इसोरनि बोर ना इसोरनि बोरा थाब्ला गासिबो मावफुंलांनो हागोन दा बेखौनो आं बुंथिनानै फोजोबनाय जाबाय जिसुआ बाख्नाय जाथों जिसुआ बाख्नाय जाथों जिसुआ बाख्नाय जाथों आइ मारिया हामबाय होयो आइ मारिया बाख्नाय जाथों गोथार जिउआ बाख्नाय जाथों गोथार जिउआ बाख्नाय जाथों हालेलुया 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 हामबायसै